थारैनो आङो नोंथांमोनखौ जोंनि बड'लेण्ड बुब्लि जानानै आं गिबियावनो बरायग्रोबाय। आङो दङ नैबे समाव उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय बरुनि भेरगाव जनता संघ। बे जनता संघआ दिनै मोनाबिलिनि फुटबल नाइट गेम बिथांमोना बे समाव बादायदों। बै मोनाबिलि फुटबल गेमखौ बिथांमोना मानो थाखाय बादायनाय जायो आरो बिथांमोना बे गेमखौ मानो थाखाय हराव लादों, आं बेनि बागै बिथांमोननि बानजाय आफादनिफ्राय आङो गोबां खोथाखौ आं मिथिना लागोन। नैबे समाव आंदो दङ बरुनि भेरगाव जनता संघनि सासे दैदेनगिरि, बिथांनिफ्राय आं बे समाव माखासे खोथाखौ आं बे समाव मिथिना लागोन। जिहेतु नोंथांमोना बरुनि भेरगाव जनता संघआ दिनै नाइट फुटबल गेम फाथिबाय, बिनि सायाव नोंथाङा मा बुङो? नंगौ, जों बरुनि भेरगाव जनता संघ जों 5 जन गेदेमा सुबुंनि मुङाव बे गेलेनायखौ फाथिनाय जायो आरो बिसोरनि मुङानो जाबाय महेन्द्र राभा आरो बगाराम राभा आरो सासे सेंग्रा, बिथांनि मुङा जाबाय हरिचरन बर' आरो सासे गंगाराम बर' आरो बिथिं तुरुन बर'। इसोरनि मुङाव जों गेलेनायखौ होनाय जादों आरो बे गेलेनायखौ जों G21 मुङै जों गेलेनायखौ फाथिनाय जादों आरो इयाव कमप्लिट G21 ग्रुप अफ 21 इसोर 21टा दुलु जोंनि इयाव बाहागो लादों आरो जों आसा खालामो इयाव नैबे खेलाया जोलुर बादायलायनाया जाहाथे मोजाङै सोलियो आरो क्लाबफोरा इयावनो जोंनि गेलेनायावनो खाबु मोननो हायो आरो जाहाथे जोंनि गेलेगिरिफोराबो बेयाव फैनानै जाहाथे ओनसोलाव मोजां सासे प्लेयार जानो हायो, बेखौनो जों मिजिंथियो। जिहेतु नोंथांमोना मोनाबिलियावहाय फुटबल नाइट गेमखौ लाबाय, नै गेमखौ मानो थाखाय लानाय जादों मोनाव? आच्छा, दानि जुगाव जिहेतु मानसिफोरा सम मोनला, बहुत खामानि दामानि थायो मानसिफोरनि, बहुत बिजि सिडिउल जाबाय मानसिफोरा, बिनि थाखाय जों मोनाबिलिखौ सायख'नाय जादों आरो मोनाबिलिबा जों मानसिफोरखौ मोनो आरो दानिया जुगानो जिहेतु बाहाय परिबर्तन जाबाय, बेखायनो जोंबो परिबर्तननि मुं लानानैनो जों दायो मोनाबिलिनि जोलुर बादायलायनायखौ फाथिनाय जायो आरोखि। बबे हाबाफारियावहाय गेलेगिरिफोरा बाहागो लादों? जों गासिबो उदालगुरि डिस्ट्रिक्टआनोखा, खिन्थु मोनसे खोथा, जोंनि एखेबारे नांजाबनाय जिथुनिखि उदालगुरि डिस्ट्रिक्टनि जिथु एखेबारे नांजाबनाय, जों एखेबारे लास्टआव दङथ', बेनिखायनो जों बाक्सानिबो मोननैसो टिम जों इयाव हांख्रायनाय जादों आरो इसोर बहुत इन्टारेस्टेड आरो इसोरबो फैदों, लोब बाहागो लादों आरोखि खेलायाव। दिनैनि बे बादायलायनाय बे हाबाफारियावहाय टिकेटनि बेबस्था लादों नामा? नंगौ, जों टिकेट दानाबा जों बेबायदि खेलाखौ सालायनो हानाय नङा, बेनिखायनो 20 टका 20 रुपिस लानानै जों बिदि खेलाखौ सालायनाय जादों आरोखि। टिकेट फाइनाल गेमा बेसेबां तारिखआव जागोन? फैगौ 19 तारिखआव जों फाइनाल गेमखौ लानाय जादों आरो इयाव अखम भलिबल एस'सिएशननि प्रेसिडेन्ट बिथां सुशान्त बिश्वशर्मा आरो अल इन्डिया भलिबल फेडारेसननि भाइस प्रेसिडेन्ट बिथांखौ हांख्रायनाय जादों। थारैनो बिथांमोना माखासे डिसिसन बा माखासे थांखिखौ लानानै दिनैनि बे नाइट फुटबल गेमखौ बिथांमोना फाथिदों। बे गामियाव दिनै नैफोरबायदि फुटबल जिहेतु फाथिदों, बिथांमोना जोबोद मोजां जादों। बिथांमोना हराव फाथिदों, नाथाय सानाव बांसिनानो दिनै जोंनि बांसिन सुबुङानो बेस्थ' थानो गोनां जानायखाय बिथांमोना दिनै नैबे फुटबल नाइट गेमखौ बिथांमोना लानाय जादों। आङो नोंथांमोननो भेरगाव जनता संघनि माखासे बिथांमोननिफ्राय आं मिथिनानै मोनबाय आरो नोंथांमोना दिनै आङो दङ नैबे बरुनि भेरगाव जनता संघनि नैबे फिल्डआवहाय। दायो बे समावहाय बिथांमोना नैबे गेलेनाय बे फिल्डआवनो दिनै नैबे गेलेनायखौ बादायबाय थादों। नोंथांमोना नायलांबाय थादो। তুলি আছে চৰণীয়া কছাৰী FC আৰু ভেৰগাঁও ষ্টেটৰ মাজত এই খেলখন শেষ হোৱাৰ লগে লগে আমি পৰৱৰ্তী খেল অনুষ্ঠিত কৰিম। সেয়া হৈছে
চিংড়িবাড়ি আলাৰী FC আৰু JR ইউনাইটেড FCৰ মাজত এই খেলখন শেষ হোৱাৰ পিছতে আমি খেলৰ